दिवाली सीकू मजा नाचो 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 हैप्पी दिवाली सीकू डांस करेगा कि नहीं सीकू म्याऊ म्याऊ वाई आई डांस कर रहे हैं हम लोग का सीकू देखिए फ्रेंड्स ने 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 हाँ लोगोफोर जोंहानि दिवालीनि साखि जलायखांबाय आरो ना साखि जलायखांबाय जै मोजांनो दासो जिलिक जालाक जादों जोंना फाइनली साखि जलाने वाला हो गया और दूर से दिखाती हूँ आप सभी को कैसे लग रही है या नोंसानिखौबो खोन्थैनांगौ र' खोन्थैनि गुमैलाङानिखौबो खोन्थैनो होदो आरो ना बिसाना नै एसे गोबाव जाबाय नालाय साखिफोरा गोमोरलांबाय नै इसाबो बिदि जलायदों नै गुमैलाङाना हैप्पी दिवाली गाइस आप सभी को मेरी तरफ से हैप्पी दिवाली और लारि लारि खोन्थैलांनि र' जोंहाना आइनो बि जाबाय जोंहाना ओइ फटका फुटेंदो ए साला मायाबा गिलासो बायो ब्रा आङै खिरांनि आइचिखौ गाजारे ओ माका गैला फिश फ्रेंड्स दानिया खोन्थैनिसो जोंहानि फिन खेबसे न' खाथिनि नै बा इसाबो मोजाङानो साखिफोरा नै मालाय बिबार होलायलायनानै बरियानो बिसाबो नै बिसानिखौबो मोजां नुलायलायदों माथो आरो लोगोसे आरो मोनसे न'खरनि र' इसानि बा इसाबो जिलिक जालाक गालुं जै मोजांनो बिसोरनासो नै जिलिक जालाक बि जाबाय जोंहा गायलुं लाङानि र' इसा भितरावबो बानायदों आरो ना खोन्थैलांनोसै बिसाना नै यायबो जिलिक जालाक या जिलिक जालाक यहाँ में भी है ये लुका ए मोटू मेरे को क्यों गाली दे रहा है हैं मोटू आंखौ फैबानो रायो माथो बाय बाय गुड नाइट मोटू थांनिसै आं न' थांनिसै दानिया बम फाटका फुटायनो नांगौ लोगोसे झिरझिरि मोजां नुदोंना लोगोफोरनि खामानि मावनो थाखाय नै जि खाना लादों नै जिखौ मानोना खानाया ओरैबायसा सोरिदों बिनि थाखाय माने ओंखाम ओंख्रि संनायाव डिस्टार्ब जागोन होननानै थांनिसै जोंहा ओइ के भिडिअ बनाएंगे र